एनबि बड'लेण्ड चेनेलाव नोंथांमोनखौ गोसो गोथारै बरायबाय। आं दिनै नोंथांमोननो मोननैसो निउस आपडेट लानानै फैदों। बेफोर निउस आपडेटफोरखौ नोंथांमोननो आं फारि फारियै खिन्थालांगोन। स' भिडिअखौल' नोंथांमोना जोबजासिम नाय आरो भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक खालाम, लोगोफोरनो शेयार खालाम आरो लोगोसेनो नोंथाङा जुदि आंनि नैबे एनबि बड'लेण्ड इउटुब चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, लोगोसे बेल आइकनखौ प्रेस खालामनो दाबाव। थुदो जों भिडिअखौ जागायदोनि। दिनै 3 आगस्ट 2020 समबार मानडे। नाम्बार 1 19 सेप्तेम्बरनिफ्राय 10 नभेम्बरनि गेजेराव जागोन IPL क्रिकेट मेचआ आरो बेयो जागोन दुबाइआव मोनाबिलि 7:30 निफ्राय जागोन गेलेनाय बादायलायनाय हाबाफारिया। 19 सेप्तेम्बरनिफ्राय 10 नभेम्बरनि गेजेराव जागोन IPL क्रिकेट मेचआ दुबाइआव मोनाबिलि 7:30 निफ्राय गेलेनाय बादायलायनाया जागोन। नाम्बार 2 आसामाव गोदान मेसिन लाबोबाय, जाय मेसिनआ 5 सेकेन्डनि गेजेरावनो गोजाननिफ्रायनो सिनायहोनो हायो नोंथाङा जौ लोंदों। बेखौ हंकंआव बानायनाय आरो मेसिननि मुङा एल्क'पेट्रेल। आसामाव गासै गं 250 लाबोनाय जाबाय दासिम। आसामाव गोदान मेसिन लाबोबाय, जाय मेसिनआ 5 सेकेन्डनि गेजेरावनो गोजाननिफ्रायनो सिनायहोनो हायो नोंथाङा जौ लोंदों होननानै। 3 नम्बर जागिरदआव मोनसे गिख्रंथाव आरो गावनो खालामना लानाय खैफोद जादों। जाय खैफोदआ गावखौनो फोजोबस्रांबाय। बिनि मावनाय खामानिया जाबाय गंसे ब्रयलार फार्माव सिखाव हाबबाय थानायनि थाखाय होदोंमोन मोब्लिबनि बेरा, नाथाय गावसो शट जाना जिउ गोमाबाय आरो गामिनिबो सासे सुबुङा बेवहायनो जिउ गोमादों होनना खौराङाव मिथिनो मोन्दों। जागिरदआव मोनसे गिख्रंथाव आरो गावनो खालामना लानाय खैफोद। जाय खैफोदआ गावखौनो फोजोबस्रांबाय। बिनि मावनाय खामानिया जाबाय गंसे ब्रयलार फार्माव सिखाव हाबबाय थानायनि थाखाय मोब्लिबनि बेरा होदोंमोन, नाथाय गावसो शट जाना थैबाय। 4 नम्बर क्वारेन्टाइनआव थानाय समखिनिनि दरमाहाखौबो होनांगोन देहा फाहामगिरिफोरनो। बेयो सुप्रिम कर्टनि बिथोन मिरु सोरखारनिसिम। क्वारेन्टाइनआव थानाय समखिनिनि दरमाहाखौबो होनो नांगोन देहा फाहामगिरिफोरनो सोरखारा। 5 नम्बर आसामनि नैथि प्लाज्मा बेंकखौ मैया आसामनि सावस्रि मन्थ्रि ड. हिमन्त बिश्व शर्माया तेजपुर मेडिकेल कलेजाव बेखेवबाय। आसामनि नैथि प्लाज्मा बेंकखौ मैया आसामनि सावस्रि मन्थ्रि ड. हिमन्त बिश्व शर्माया तेजपुर मेडिकेल कलेजाव बेखेवबाय। नैथि प्लाज्मा बेंक